हेलो एवरीवन गुड इवनिंग आशा खालामो नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव इसोरनो जोबोर मोजाङै दं लोगोफोर दिनै आङो बे समाव मानि थाखाय एबा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानांगौ एबा बुजि मोनबाय जानांगौ नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि थ्रुयै नुखाबाय मैयानिफ्रायनो बा दहाय दासिमहालागै गोबाङानो नुखाबाय बुजिनो हाखाबाय सोर देरहाखो सोर जेनखो नैबे 2024 सननि लकसभा बिसायख'थियाव बेजों लोगोसे क'क्राझार 1 नं लकसभायाव सोर देरहाखो आरो दरं उदालगुरि लकसभायाव सोर देरहाखो नोंथांमोना निश्चय बुजि मोनखाबाय एबा मिथिजोबखाबाय नङा होमबा थेवब्लाबो आङो नोंथांमोननो मैया खोथा होनायलाय जेन'बा भिडिअखौ मोनोब्ला बा फाइनाल डिसिजनखौ मोनोब्ला आं नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन होनना बुंनायलाय नोंथांमोना दायो नायनानै बुजिनानै लानो हाबावगोन जेन'बा माबोरैहाय जामारखो सोर बबेयाव बेसेबां भटआव देरहानो हाखो नोंथांमोना निश्चय बुजि मोनगोन आरो सोर बेसेबां भटआव जेनखो दा बिनि सोमोन्दै आङो गिबियावनो जोंहा जयन्त बसुमतारी बिथां एनडिनि बिजाथिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन हरो एबा थेंक्स जासिहरो नोंथाङा जे बे बाराव क'क्राझार लकसभा समष्टिनिफ्राय देरहासार जाफुंलांनो हाबाय दा बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर लोगोसे जोंहा दरं उदालगुरियाव दङ दरं उदालगुरिनिफ्रायबो जोंहा बिथांमोननि इउपिपिएल हान्जानिफ्रायनो देरहासार जाफुंनो हाबाय नङा होमबा दिलीप सैखिया बिथाङा गुबुन हारि नाथाय जयन्त बसुमतारी बिथाङा बर' हारि जानानै बर'नि सायाव मोजां खामानि मावगोन होननानै बयबो रायजो राजा फोथायनाय लाखिदों दा बेयो माब्रै जायो उननि समावसो जों मिथिलांसिगोन दा जिथु रायजो राजानि थाखाय अनजानाय मोजां हाबा मावोब्ला जयन्त बसुमतारी बिथाङा निश्चय उननि फारसेबो बिथाङानो देरहाबाय थागोन आरो जै जाबाय थागोन होननानै आं सानो दा बेजों लोगोसे नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय इमेजखौ नायनानै ला नोंथांमोना सोर बेयाव गिबियाव जयन्त बसुमतारीया बेसे भटआव देरहाखो आरो खाम्फा बरगयारी बिथाङा बेसे भटआव देरहाखो लोगोसे दरं उदालगुरि लकसभायाव दिलीप सैखिया बिथाङा बेसेबां भटआव देरहानो हाखो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय इमेजखौ नायनानै निश्चय बुजि मोनखाबाय एबा साननो हाखाबाय सोर बेसेबां भटआव देरहाखो नङा होमबा दायो जिखुनु जोंहा साननो गोनां बाथ्राया बिसोर जे मेनलि जयन्त बसुमतारीयाथ' जोंनिनो बर' सुबुं बिथाङाथ' हारिनि थाखाय एसेबाबो खामानि मावगोन नङा होमबा दा जा हायो बिथाङा नाजाथों नाजानायनि गेजेरजों जाहाथे इयुनाव जों गोजौ फारसे जोंनि बर' हारिखौ जौगाथाय होनो एबा मोजां गियान आखल आखु सोलोंथाइ होनो थाखाय इयुन फिउचारखौ जेन मोजाङै गियान फोरोंलाङो एबा राहा लामा दिन्थिलाङो माखासे गोरिब गुन्द्रा बर' हारिनि जेंनाफोरखौ फोजोबना होयो लोगोसे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोनाय समाव जोंहा एक्स एनडिबिनि माखासे बिर जोहोलावजोफोर दंमोन बिथांमोननि केसा दासिमबो उइद्र' जानानै थाङाखै लोगोसे बिथांमोननि केसफ्रा दासिमबो जोबनानै थाङाखै आरो बिथांमोना दासिमबो एनआइए केसाव दङ दासिमबो जेलनि सिङाव हाबनानै दङ बै बिथांमोननि केसफोरखौ जाहाथे जयन्त बसुमतारी लोगोसे इउपिपिएलनि जा प्रमद बर'मान गोनां चिफ मिनिस्टार नङा होमबा चिफ मिनिस्टारखौनो होनना बुङो बिटिआर ओनसोलनि बै बिथांमोना जाहाथे ज' लोगो नांनानै दिल्ली पार्लियामेन्टसिम थांनानै बिथांमोननि केसखौ जाहाथे फोजोबनानै होनो हायो बेजों लोगोसे दिलीप सैखिया माननीय डाঙरिया দৰং ওদালগুৰি সমষ্টিৰ পৰা জিতি যোৱা আপোনাৰ কাৰণেও মই ধন্যবাদ যাচিছোঁ মোৰ ফালৰ পৰা আপুনি যেন বড়োসকলৰ কাৰণে বা জাতি জনগোষ্ঠীৰ বিভাগ নাভাবাকে আপুনি যিটো জাতিৰ কাৰণে কাম কৰে বা সকলো জাতিৰ কাৰণে আপুনি কাম কৰি যায় তাৰ কাৰণে মই আপোনাক অনুৰোধ জনাইছোঁ नोंथांमोना निश्चय बुजि मोनखाबाय नङा होमबा दिनैनि दिनाव जोंहा देरहानाया निश्चय मोनसे नङा मोनसे पार्टिया जै जाखायो एबा देरहालांखायो दा बिनि गेजेराव पलिटिकेलखौ लानानै गोबां दाङाबाजि जाबोयो गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय बेफोरबायदि सोलिबोयो मालाबानि समाव नांलायफ्लांबाय बुलायलायफ्लांनायबो जाबाय बेफोरखौ गावजों गाव इलेक्शना जोबनानै थांबाय जेला दिनै फाइनाल रिजाल्टखौ मोननायजों लोगोसे नोंथांमोना गावजों गाव निमाहा होलायनानै ज' जानानै गोरोबलायनानै जेन खामानिखौ मावलायफिनो नों बिपिएफ आं इउपिपिएल होलायनानै रावबो दुसिलाया जों बेखौनो रिकुवेस्ट खालामहरो दा जोङो जुदि पलिटिकेलखौ लानानै दावराव दावसि दासिमबो जायोब्ला जोंनाव माने गोजोन सान्थि फैनाय नङा एबा गोजोन एकर्डनि जेबो मुं थानाय नङा आं बेखौनो नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदामोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि आघात लालायनानै थानो नाङा हिंसा जालायनानै थानो नाङा ज'हैनो खौसे जानानै जोङो बयबो समान भाबै खामानिखौ मावलांनांगौ आरो समान भाबै बयबो रायजो राजायानो अनसुंथाइखौ मोननांगौ सरकारनिफ्राय जि मोननांगौ मोन्थाइ दङ बेखौ मोनलायो जेन दा नोंथांमोना निश्चय मिथिबोखाबाय आरो बुजिबोखाबाय सेन्ट्रेलाव जोंहा बुंनो थाङोबा दायो बिजेपियाबो गाव हारसिङै सरकार दानो हानाय खेमथायाव गैया आरो लोगोसे मा होनना बुङो इन्डियाबो गैया लोगोसे कंग्रेसआबो गैया दा बिनि गेजेरजों सोर सरकारखौ दामारगोन बे दिनैनि गेजेराव फाइनाल जानो हागौ नोंथांमोना निश्चय नुनो मोनगोन एबा मिथि मोनगोन मानोना बिजेपियाबो गाव हारसिङै सरकार दानो हाजासे भट मोननो हायाखै आरो कंग्रेसआबो गाव हारसिङै सरकार दानो हाजासे भट मोनाखै दा नैबे बाथ्राया साननो गोनां जे कंग्रेसजों इन्डिया एलायन्स जाफागोन नामा ज' जागोन नामा
नैबे बाथ्राखौ साननो गोनां जुदि बिथांमोना ज' जायोब्ला बिथांमोना सरकारखौ दागोन आरो बेजों लोगोसे बिजेपिया सोरजों जागोन बेनो बिनि थाखायथ' गोबाङैनो मिथिखागौ बिजेपिनि थाखाय गोबां माने दंनायनि फ्रायानो बिजेपिजों एलायन्स बायदि नोंथांमोना गासिबो नुनो मोनगोन नाथाय मोनसे दुर्भाग्य खोथा बिजेपिया जि जायगायाव मेन टारगेट खालामदोंमोन एसेखिनि भट मोनगोन अर्थात हमनानै ला फर एग्जाम्पल जोंनि दा क'क्राझाराव जेरै हमनानै ला दरं उदालगुरियाव एसेखिनि भट मोनगोन होननानै जा बिपिएफआ थिरांथा लादोंमोन बा क'क्राझाराव एसेखिनि भट मोनगोन होननानै थिरांथा लादोंमोन थिग बेबायदि जोंहा बिजेपियाबो गुबुन जायगायाव गावसिनि मेन थांखि लानायाव माने फेल जादों आरोखि नङा होमबा दिनै माने बिजेपिया लासै लासै जोबनायनि लामायाव थांनो हमदों नामा नैखौसो साननो गोनां जानानै फैदों दा बुंनो थाङोबा जोंहा बिजेपिया जोंनि बर'नि बिफा होननानै जों साननो गोनां जायो बिजेपिया माने जोंनि बर'फोरनि थाखाय बिटिआर एकर्डखौ खालामना हरदों एग्रिमेन्ट खालामना हरदों नैबेनि गेजेरजों जोंहा बिजेपिखौ मानिनो गोनां जायो एबा बिजेपिखौ थाबावबा हामगौ सानो जाहाथे बिटिआरनि माखासे दफाफोर दङ मावबावनो गोनां नैबे खामानिखौ मावफुंना होनो थाखाय जोंनो बिजेपिखौ सेन्ट्रेलाव नांबावगौनि गोनांथि जानानै दङ नङा होमबा दा जाय हक खोथाया जेसेबां बुङो एसेबांनो लावो लोगोफोर नोंथांमोना निस्सय गोबाङानो बुजिखाबाय गोबाङानो मिथिखाबाय बेजों लोगोसे जोंहा बिथांमोना देरहालांबाय बिथांमोना अरायसम हारिनि थाखाय खामानि मावो आरो 100% जोंहा बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ जयन्त बसुमतारी सार बिथाङानो एनडिएनि बिजाथि जानानैबाबो बिथाङा जोंनि बर'फोरनि जेंनाफोरखौ समस्याफोरखौ समाधान खालामनांगोन सुस्रांनानै होनांगोन बेनो आंनि जोबथा खावलायनाय बेजों लोगोसे आङो दिनैनि बुंनांगौखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो जय हिन्द बर' हारिनि जय जाथों।